जों जोबोदनो खाफाल गोनां होन्नानै बुंनो नागिरगोन। मानोना नैबायदि गोदान दिल्लीयाव थानाय नैफोरबायदि IMC जाय इण्डियान इन्सटिटिउसन अफ मास communication, दा बेफोरबायदि गिदिर मोनसे इन्सटिटिउसनाव जों सोलोंथाइ लानो मोननाया जोंनि थाखाय जोबोदनो खाफाल गोनां होन्नानै सानगोन। मानोना बेफोरबायदि इन्सटिटिउसनाव जे सोलोंथाइ लाफैनाया जोंनि थाखाय, थामहिनबा जों रोंनो जे मोनगोन, बेनिफ्राय सोलोंथाइनिफ्राय जों जे सोलोंनो मोनगोन, गोबां बाथ्राखौ जोङो बेनिफ्राय जों मोनथिगोन। बेनि थाखाय आं गिबियावनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानगोन। आरो बे सम्भब जादों बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे इनिसियेटिभ जे लानाय, बे लानायनि गेजेरजों दिनै जोङो नैबे गोदान दिल्लीयाव जों फैनानै बे सोलोंथाइखौ जों लाफैनो हादों। आं बिथांखौ जों नैबे बर' खौरांगिरि बा थामहिनबा बर'नि जिखिनि खौरांगिरिफोर दङ बा जों बेहाय जोंखौ टिम खालामनानै बिथाङा दैथायहरनायनि थाखाय जोबोदनो साबायखर बावगोन। बिथाङा बिथांनि जे नाजानायनि गेजेरजोंनो जोङो बेवहाय फ्रियावनो फैनानै थानो, जानो आरो नैबे सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ जों लाफैनो हादों। मैया जोंना गिबि हाबाफारि, थामहिनबा मैया फार्स्ट डेमोन। आरो बेवहाय जोङो गोबां बाथ्रा जों सोलोंनो मोन्दों जे गिबियाव खौरांगिरिफोरा बा खौरांखौ माबायदि बुथुमनाय जादोंमोन, बै समाव माबायदि जायोमोन, निउस रुमा माबायदि जायो, जों बेखौ जों सोलोंनो हादों। सासे एंकरा माबायदि खालामो, निउस रुमाव मा मा थायो, बेखौ बिथांमोना फोरमायना होदों। थारैनो बे जोंनि थाखाय जोबोदनो मुलाम्फा गोनां। आरो बेखौ खालामना होदों बिटिआरनि खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे इनिसियेटिभ लानाय, फारफ्रोमबो बिथिङाव बिथाङा सोलोंथाइखौ बिथाङा सिगांसिन नोजोर होदों आरो सुबुं सम्पद दानो थाखाय बिथाङा नाजादों। बेयो जोबोदनो जोंनि थाखाय बा बर' माहारिनि थाखाय जोबोदनो बे बाख्नायजाथाव। आरो नैबे समाव जोङो फैबाय थानाय बा वान उइकनि थाखाय बा सर्ट टार्म कर्स होनाय जादों। आरो बेवहाय गुबुन गुबुन फेकाल्टिसफोरा बा सोलोंगिरिफोरा जोंखौ सोलोंबाय थादों। बेवहाय बिथांमोना जोंनि एक्सपिरियेन्सखौ जों बिथांमोननो शेयार खालामदों। बिथांमोना फोरमायदों जे नोंथांमोना बबे जायगानिफ्राय फैदों, जा बेखौबो बिथांमोना सोंनायाव जोङो जे जोंनि जे जायगानि सोमोन्दैबो बिथांमोननो जों फोरमायनानै होदों। आरो बिथांमोना जोंनो नांगौमानि सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ जोंनो होनाय जादों। आरो जों सानदों मा, जोंनि जिखिनि बेवहाय बाहागो लाफैनाय सा 20 जन जे बाहागो लाफैनाय, बे बाहागो लानाया बिथांमोननिफ्राय जोङो नांगौ रोखोमै जों सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ लानो हागोन बा मोनदों, जों बेखौ आसा थादों। आरो लोगोसेनो जों बेखौबो बुंनांगोन जे जाखिनि बेवहाय खौरांगिरिफोरा बाहागो लादों, बाहागो लानायाव बिथांमोननि जे सोलोंनाय, बे सोलोंनायखौ जोङो लेंगुवेजनि एसे प्रब्लेम जायो, थेवब्लाबो जोङो बिथांमोना नांगौ बायदि मोननै लेंगुवेजाव बिथांमोना खालामो, इंलिस आरो हिन्दी। दा बेवहाय प्रिफार खालामो जायखौ रोंनांगौ बा जायजों बुजिनांगौ, बे बिथांमोना सहज भाबै बुजायनो जोंखौ नाजादों। आरो बेबायदिनो जोंबो सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ लाबाय थादों। आङो लास्टाराव बा जोबथियाव आं बेखौनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावगोन जे जोंखौ एसेबां जे गोजानाव मोनसे हादरनिनो मोनसे गिदिरथार मोनसे इनस्टिटिउसनाव जोंखौ सोलोंथाइ लाफैनायाव जोंखौ सुबिदा होबाय। दा बेनि थाखाय आं बिथांखौ जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। Thank you.